खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, नखराव गोजोन गैयै जागोन। वृष राशि। गोबावनिफ्रायनो जानाय देहानि जेंनाया जोबस्रांगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मिथुन राशि। गावनि साननाय बादि खामानिफोरा जाफुंनाय नङा, गावनि आंगोआनो हेंथा होगोन। कर्क राशि। नोंथांनि गोरा सोमोन्दोआ गावस्रालायनो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन। सिंह राशि। समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिनाय सोमजिगोन। कन्या राशि। लामा हान्थिनायाव सोरनिबा मदद मोननो हागौ, मोजां सान। तुला राशि। रांखावरि खहा जानो हागौ, जेखि हाबा मावा मुलाम्फा जानाय नङा। वृश्चिक राशि। गोजौ थाखोनि बिमुं मोननो हागौ, बयजोंबो मान होजागोन। धनु राशि। नोंथाङा गावनि आंगोजोंनो थगायजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मकर राशि। गोसोनि साननाय हनाया आबुं जागोन, मोजां सान। कुम्भ राशि। धोन दौलत आरजिना लानो मोजां सम, बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जागोन। मीन राशि। लामा हान्थियोब्ला खैफोद सोमजिनो हागौ, सांग्रां जानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।